बेनो प्रमान खालामो टंकेश्वर राभा आरो हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैया मोननै काउन्सिलनि चिफ हिसाबै जातिनि प्रति सोरहा बारासिन अननाय आरो सिबिनाय दं बेनो प्रमान होयो हाग्रामा महिलारि बिथाङा जास्ट पावारनि थाखाय फैदों बिथाङा जातिखौ अननाय हयथ' मोनसे समाव दंमोन स्ट्रागल खालामदोंमोन खिन्थु दा पावार फैनाय लोगो बिथाङा नेसनेलिजमा गोमाबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन बे मोनद' जातिया जितु एससि बिदों बेवहाय सापर्ट खालामदों एनअसि हरदों खिन्थु टंकेश्वर राभा जिहेतु मोनसे नेसनेल स्पिरिटआ दाबो दं चिफ जानाय सत्तेव बिथाङा पलिटिकेल पावाराव थानानैबो गावनि जातिखौ अननाय दं आरो बेनिखायनो बे गावनि पावार गावनि एसटि हिसाबै जिखिनि पावार आरो प्रिभिलेज मोनदों जिखिनि अथरिटि मोनदों बेखिनि डाइल्युट जाजानायखौ बिथाङा होनो लुगैयाखै आरो बेनिखायनो बिथाङा स्टेन्ड होदों आरो जों साफ्रोमबो ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा गावनि जातिनि प्रति जि दायबद्धता बेखौ फोथांना लाखिनांगोन आरो बेनिखायनो गावनि हारिनि जि मोन्थाय बेखौ डाइल्युट खालामनो सिन्था खालामालासिनो जानला मोनला खामानि मावबा बे गावनि आथिङाव गावनो रुवा थांना लानो जायो